दिनै नोंथांमोना जाय बेसादखौ सानफेराखै आरो नोंथांमोना जाय बेसादनि फारसे नोजोर बोआखै आरो मिथिनोबो नाजायाखै दा बे बिथिंखौ नोजोरथि बोनानै आं नोंथांमोननो मोनसे खोब मिथिनो गोनां भिडिअ नोंथांमोननिसिम आपडेट होनो नाजादों। बे भिडिअनि जोहै नोंथांमोना मोनथिनो हागोन आथिखालनि मुगायाव साफ्रोमबो मानसियानो राङानो बयनिख्रुइ देरसिन लावसिन होननानै जों सानो आरो रांखौ जोङो मावनायनि जोहै माबोरै मोननो हायो आरो मावनायनि जोहै जों माबोरै साधन खालामनायनि जोहै फैसाफोरखौ आरजिनो हायो, धोन दौलतफोरखौ आरजिनो हायो आरो बे धोन दौलतफोरजों बायनो हायै माखासे मुवा बेसादफोरबो दङ। दा थाखायानो बुहुमनि बयनिख्रुइ देरसिन आनान गसाइ होननानै आमेरिका बादि हादोरा दिनै मानिनो गोनां जादों आरो जोंनि भारतआवबो आथिखालाव भारतआवल' नङा बुहुमनि दाब दाब जायगाफ्रावनो आथिखालाव रांखौनो बयनिख्रुइ गोजौ मासियाव दोननानै खामानि दामानि मावबाय थानायखौ जों नुनो मोनदों आरो रांखौनो जों दावगानायनि मोनसे माइल खुन्थि हिसाबै हमनानै लादों। नाथाय थारैनो बे राङा मोनफ्रोमबो बिथिङावनो जोंखौ मुवा बेसाद बायनाय, न' बां लुनाय, गारि घोड़ायाव थांनाय, बबेबा मोनसे खामानि दामानि मावनाय एबा सोलोंथाइ लानाय बायदि बिथिङाव बे राङा जोंखौ मदद खालामो, बियो नंगौ। आरो बे रांखौ जोङो साधन खालामनायनि जोहै थामहिनबा मावनायनि जोहै मोननो हायो। दा बे रांजोंबो खायसे मुवा बेसादखौ बायनो हायै मुवा बेसाद दङ। दा बेफोर बेसादफोरखौ गोबां मानसियानो मोनथिया। दा बे रांजोंबो बायनानै मोनै माखासे मुवा बेसादफोरखौ नोंथांमोननो आं फारि फारि मिथिहोनो नाजानाय जादों, जायखौ मिथिनानै नोंथांमोना मोनदांनो हागोन दि गासैबो खामानिखौनो एबा गासैबो बेसादखौनो जोङो रांफोरनि जोहै जों बायनानै मोनजोबा आरो राङानो जोंनि जिउ खांनायनि माइल खुन्थि जानो हाया। दा बे राङाबो खायसे मुवा बेसादखौ बायनो हायै बे संसाराव, बे मुलुगाव दङ। दा बे रांजों बायनानै मोनै मुवा बेसादफ्रा मा बेलाय? दा नोंथांमोना मिथियाखैबा आं नोंथांमोननो बे चेनेलनि जोहै बा बे कन्टेन्टनि जोहै नोंथांमोननो खिन्थानो नाजानाय जादों, जाहाथे नोंथांमोना बेफोरखौ मोनदांनानै नोंथांमोना मिथियै खोथाफोरखौ बे कन्टेन्टनि जोहै मिथिनो हागोन। दा रांजों बायनो हायै माखासे मुवा बेसादा मा, बेखौ आङो दिनैनि बे टपिकआव सावरायनो नाजानाय जादों। नोंथांमोना गोसो होनानै खोनासं आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान बिथांमोनखौ आंनि JSP Advice 365 चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय खावलायनाय थाबाय। लोगोसेयावनो बेफोर गोनां आपडेटफोरखौ बयबो मिथिनो हानाय बायदि नोंथांनि लोगो लोब्बा आरो बाखि खुरमाफोरनो शेयार खालामनानै दैथायहरगोन होननानै आं मिजिंथिबाय। दानिया फैदो जोङो दिनैनि कन्टेन्टआव। आं दहायनो नोंथांमोननो खिन्थाखादों दि गासैबो खामानिफोरखौनो जोङो रांनि जोहै मावफुंजोबनो हाया आरो रांजोंबो बायनानै मोनै खायसे मुवा बेसाद दङ। बिनि सायाव नोंथांमोननो फोरमायनो होननानै आं नाजानाय जादों। आथिखालाव बे पैसा जीवन का साधन है, फैसाया जाबाय जिउनि साधना, थामहिनबा मावनायनि जोहै मावहायनायनि जोहै पैसा जीवन का साधन है, फैसाया जाबाय जिउनि साधनसो, उद्देश्य नहीं, फैसाया थांखि नङा। फैसाखौ जोङो मावनायनि जोहै मोननो हायो जिउआव, नाथाय बे फैसाया जोंनि थांखि जानो नाङा बा थांखि नङा। बे खोथाखौ बहाय बुंनो नागिरदों, थामहिनबा फैसाजोंनो गासै जोंनि थांखिफोरखौ जोङो मावफुंजोबनो हाया, बे खोथाखौनो बहाय बुंनो नाजानाय जादों। पैसा जीवन का साधन है, उद्देश्य नहीं। पैसे से मूर्ति खरीद सकती ही, भगवान नहीं। फैसाजों नोङो मुसुखा एबा इसोरनि सावगारिखौ बायनो हागोन, नाथाय नोङो आनान गसाइखौ बायनो हानाय नङा। बेनिखायनो बुंदों पैसे से मूर्ति खरीद सकते, पैसे से मूर्ति खरीद सकते ही, भगवान नहीं। फैसाजों नोङो आनान गसाइनि मुसुखा एबा पुतलाखौसो बायनो हागोन, नाथाय नंगुबै आनान गसाइखौ नोङो फैसाजों बायनो हाया। बेनि उनाव दङ
पैसे से बिस्तर खरीद सकता है नींद नहीं फैसाजों नोङो बिसनाखौसो बायनो हागोन थामहिनबा नों फैसाजों आलना फालें सातबिरा एमखौसो बायनो हागोन नाथाय नोंनि उन्दुनायखौ नों मालाबाबो फैसाजों बायनो हाया बेनिखायनो बुंदों पैसे से बिस्तर खरीद सकते हैं नींद नहीं फैसाजों नों बिसनाखौसो बायनो हागोन एमखौसो बायनो हागोन नाथाय नोंनि उन्दुलांनायखौ नों बायनो हानाय नङा होननानै बुंदों बिनि उनाव दङ पैसे से भोजन खरीद सकते हैं भूख नहीं फैसाजों नों ओंखाम बा आदारखौसो बायनो हागोन नाथाय नोंनि उखैनायखौ नों मालाबाबो फैसाजों बायनो हानाय नङा बेनिखायनो बुंदों पैसे से भोजन खरीद सकती है भूख नहीं फैसाजों नोङो आदारखौसो ओंखामखौसो दानाखौसो बायनो हागोन नाथाय नोंनि उखैनायखौ मालाबाबो फैसाजों नों बायनो हानाय नङा बेनि उनाव दङ पैसे से एनक खरीद सकती है आंखें नहीं पैसे से एनक खरीद सकती है आंखें नहीं फैसाजों नोङो मेगन साजायग्रा काजल बा आइब्र'खौसो बायनो हागोन नाथाय मेगनखौ बायनो हानाय नङा होननानै बुंदों पैसे से एनक खरीद सकती है आंखें नहीं पैसे से आदमी खरीद सकती है वफादारी नहीं फैसाजों जों मानसिखौ बायनो हागोन नाथाय नों मालाबाबो गोसोखौ बायनो हानाय नङा पैसे से दुआ खरीद सकती साइस्थ' नहीं फैसाजों नों मा मुलिखौसो बायनो हागोन नाथाय नोंनि सावस्रिखौ नोंनि देहा सोलेरखौ नों बायनो हानाय नङा गोग्गो सावस्रिखौ बायनो हानाय नङा होनना बुंदों पैसे से दुआ खरीद सकती है साइस्थ' नहीं फैसाजों नों मा मुलिखौसो बायनो हागोन नाथाय सावस्रिखौ हेल्थखौ मालाबाबो बायनो हानाय नङा होननानै बुंदों पैसे से किताबें खरीद सकती है ज्ञान नहीं फैसाजों नों बिजाबखौसो बायनो हागोन नाथाय गियानखौ मालाबाबो बायनो हानाय नङा पैसे से किताबें खरीद सकती हैं ज्ञान नहीं फैसाजों बिजाबफोरखौसो नों बायनो हागोन नाथाय नों मालाबाबो गियानखौ फैसाजों बायनानै मोननाय नङा एबा गियानखौ फैसाजों बायनो हानाय नङा होननानै बुंदों पैसे से पाउडार खरीद सकती है सुंदरता नहीं फैसाजों नों पाउडार सुनुखौसो बायनो हागोन नाथाय नोंनि समायना महर मोखांखौ नोङो फैसाजों मालाबाबो बायनो हानाय नङा बेनिखायनो बुंदों पैसे से पाउडार खरीद सकती है सुंदरता नहीं फैसाजों नों पाउडारखौसो बायनो हागोन नाथाय नोंनि समायना महर मोखांखौ बायनानै मोननाय नङा पैसे से कलम खरीद सकती है विचार नहीं फैसाजों नों खोलोमखौसो रेबगनखौसो बायनो हागोन नाथाय बिसार एबा खुंथायखौ नोङो मा फैसाजों बायनो हानाय नङा थामहिनबा आयेनखौ नों फैसाजों बायनो हानाय नङा बेनिखायनो बुंदों पैसे से कलम खरीद सकती है विचार नहीं फैसाजों नों खोलोमखौसो एबा रेबगनखौसो नों बायनो हागोन नाथाय नोङो बिसार थामहिनबा आयेनखौ नोङो फैसाजों बायनो हानाय नङा होनना बुंदों पैसे से नौकर खरीद सकती है फैसाजों नों मा दाहोना रुवाथिफोरखौसो बायनो हागोन नाथाय सेबक नहीं सोरबा सिबिग्राफोरखौ बा सोरबा मोजां सानग्राफोरखौ नों बायनो हानाय नङा भलन्टियार्स होनना बुङो जायखौ सेबक फैसाजों नों दाहोना रुवाथिखौसो बायनो हागोन नाथाय नोङो मा सुबुं सिबिग्रा सुबुंखौ नोङो फैसाजों मालाबाबो बायनो हाया बिथांमोना रसायानो नांथों बा थाखा फैसा गैयानो जाथों दुथियानो जिलांथों लंपेन्टानो स्टेकार गोनां जाथों मालाबाबो बिसोर मा सोरनिबा आथिं सिङाव थाया बेफोरबायदि लिगेलाइज मानसिया मालाबाबो सोरनिबा सिङाव बा दाहोना रुवाथि बादि जिउ खाङा बेनिखायनो बुंदों पैसे से नौकर खरीद सकती है सेबक नहीं फैसाजों नों दाहोना रुवाथिखौसो बायनो हागोन नाथाय नोङो सुबुं सिबिग्राखौ नों फैसाजों बायनो हानाय नङा पैसे से औरत खरीद सकती है पैसे से औरत खरीद सकती है पत्नी नहीं फैसाजों नों सोरबा बाजारि सिख्लाखौसो बायनो हागोन नाथाय नों हिनजावखौ मालाबाबो फैसाजों बायनो हानाय नङा बेनिखायनो बुंदों न'खर आइजो गियानि आइजोखौ नों फैसाजों बायनो हाया बे खोथा बुंदों बेनिखायनो बुंदों पैसे से औरत खरीद सकती है पत्नी नहीं
फैसाजों नोङो सोरबा बाजारि सिख्लाखौसो बायनो हागोन नाथाय नों नोंनि धोरोम बिसिखौ फैसाजों नों बायनो हानाय नङा होनना बुंदों सती हिनजावखौ बेनिखायनो बुंदों पैसे से औरत करी सकती है पत्नीनि फैसाजों नोङो दाखोर थिलियाव बारनाय बिबारखौसो नों बायनो हागोन नाथाय न'खरनि माइनाव आइजोखौ नों मालाबाबो फैसाजों बायनो हानाय नङा होननानै बुंदों पैसे से अस्त्र खरीद सकती है हमला नहीं फैसाजों नोङो मा अस्त्रसो हाथियारसो बायनो हागोन नाथाय दावहा नांनायखौ नों फैसाजों बायनो नाथाय अस्त्रखौ नों हाथियारखौ नों फैसाजों बायनो हागोन नाथाय हमला नहीं नाथाय नोङो मा गाग्लोबनायखौ बा दावहा नांनायखौ नों फैसाजों बायनो हानाय नङा पैसे से सुख साधन खरीद सकती है शांति नहीं फैसाजों नों मा सुख शान्तिखौ सुख साधन फैसाजों नों सुखुखौसो साधन खालामनो हागोन सुखुखौसो मोननो हागोन नाथाय मा खालामनो हाया होनदों गोजोनखौ नों मालाबाबो फैसाजों मोननाय नङा नोङो फैसाजों सुखुखौसो साधन खालामनो हागोन नाथाय नों मा गोजोनखौ नों फैसाजों मालाबाबो बायनो हानाय नङा बेनिखायनो बुंदों पैसे से सुख साधन कर सकती है शांति नहीं फैसाजों नों मा सुखुनि साधन खालामनो हागोन नाथाय नों गोजोनखौ मालाबाबो फैसाजों रांजों बायनो हानाय नङा बेनि उनाव फैदों शरीर खरीद सकती है आत्मा नहीं फैसाजों नों मा देहा सोलेरखौ बायनो हागोन नोङो फैसाजों नों देहा सोलेरखौसो बायनो हागोन नाथाय नोंनि गोरबो इसिंखौ नों मालाबाबो फैसाजों बायनो हानाय नङा थामहिनबा नोंनि आत्मा जिउमाखौ नों मालाबाबो फैसाजों बायनो हानाय नङा होनना बुंदों बेनिखायनो फैसाजों जों मा देहा सोलेरखौसो बायनानै मोनो फैसाजों नाथाय नोंनि आत्माखौ बायनो हाया बेनिखायनो बुंदों शरीर खरीद सकती है आत्मा नहीं देहा सोलेरखौसो नों बायनो हागोन नाथाय गोरबो माखौ जिउमाखौ नों मालाबाबो बायनो हाया दा आं नोंथांमोननो दिनैनि कन्टेन्टआव आं फैसाजों बायनो मोनै बेसादा मा बेनि सायाव आं नोंथांमोननो खिन्थाबाय नोंथांमोना बिनि जै मिजिंथियो माखासे खोथाफोरखौ मिथिनो हादों होननानै आं मिजिंथियो आरो हिन्दी भाषिफ्रा बा गुबुन माहारिनि मानसिफ्रा बुजिनो हानाय बायदि आं बेखौ हिन्दीजों बुंनानै बर'जों सिफायनानै होनाय जादों दा फिन मिथिफिननो थाखाय आं खेबसे फिन टिपाइसननो नाजानाय जाबाय पैसा जीवन का साधन है उद्देश्य नहीं फैसाया जाबाय जिउनि साधनसो नाथाय थांखि नङा फैसाजों नों मा मुर्तिखौ बायनो हागोन आनान गसाइखौ बायनो हानाय नङा फैसाजों नों बिसनाखौ बायनो हागोन नाथाय उन्दुनायखौ बायनो हानाय नङा फैसाजों नों मा आदारखौसो बायनो हागोन नाथाय उखैनायखौ नों फैसाजों बायनो हानाय नङा पैसे से अनक खरीद सकती है आंखें नहीं फैसाजों नों मेगन साजायग्रा काजल आइब्रुसखौसो बायनो हागोन नाथाय मेगनखौ नों मालाबाबो बायनो हानाय नङा पैसे से आदमी खरीद सकती वफादारी नहीं फैसाजों नों मानसिखौ बायनो हागोन नाथाय जायफ्रा गावखौनो गोग्गो होननानै सानो बा सैथोबादि बेफोरबायदि मानसिखौ नों मालाबाबो फैसाजों बायनो हानाय नङा मुलाखौ बायनो हागोन नाथाय सावस्रिखौ नोंनि हेल्थखौ नों बायनो हानाय नङा फैसाजों नोङो बिजाब बायनो हागोन नाथाय गियानखौ नोङो बायनो हानाय नङा फैसाजों नों सुनुक पाउडारखौ बायनो हागोन नाथाय समायना महर मुस्रिखौ नों मालाबाबो फैसाजों बायनो हानाय नङा फैसाजों नों मा खोलोमखौ बायनो हागोन नाथाय नोङो फैसाजों नों कलमखौ बायनो हागोन नाथाय नों बिजिरनायखौ बा बिसारखौ मालाबाबो नोङो फैसाजों बायनो हानाय नङा ल'आनो पैसे से औरत खरीद सकती है पत्नी नहीं फैसाजों नोङो सोरबा देहा सोलेर दैबायग्रा आइजोखौ बायनो हागोन नाथाय न'नि माइनाव बिसिखौ नों मालाबाबो फैसाजों बायनो हानाय नङा होनना बुंदों फैसाजों नोङो सुखुनि साधन खालामनो हागोन नाथाय गोजोनखौ नोङो फैसाजों बायनो हानाय नङा फैसाजों नों मा देहा सोलेरखौ बायनो हागोन नाथाय आत्माखौ जिउमाखौ नोङो मालाबाबो फैसाजों बायनो हानाय नङा दा आं नोंथांमोननो
खोब गोनां मोनसे कन्टेन्टखौ दिनैनि बे भिडिअनि जोहै सावरायना खिन्थानाय जाबाय। मिजिंथियो नोंथांमोना फैसाया मा बेसाद बेखौ मिथिबाय आरो फैसाजों आथिखालनि समाजाव बायनो मोनै बेसादबो दङ जायखौ जोङो जोंनि जिउ खांनायाव बेफोर खोथाफोरखौ जों साननाङा। नंगौ, गासैबो मुवा बेसादखौ जोङो फैसाजोंनो बायनानै मोनजोबो आरो फैसाजोंनो जाजोबो होननानै सानो, नाथाय फैसाजोंबो मावफुंजोबनो हायै गोबां खामानि दं एबा गोबां बेसाद दं। दा दिनैनि कन्टेन्टआव नोंथांमोना बेखौ मिथिनो हाबाय। आरो मोनसे इंराजियाव खोथा दङ, देहा सोलेरा खहा जायोब्ला डक्टर अजाजों नायजाना नोंथाङा फाहामनो हायो, रांखावरि गोमायोब्ला नोंथाङा मा खामानि मावनायनि जोहै नोंथाङा खामायफिननो हायो आरो नोंथाङा गियान आखल आखु गोमायोब्ला सासे मोजां लोगो बा दिगोजों लोगो जानानै नोंथाङा बा मोजां लेखा फरायनायनि जोहै नोंथांनि गियान आखल आखुखौ सोदांफिननो हायो। नाथाय जोंनि आखुआ गोमायोब्ला जों जिउआव गासैखौबो खोमाना लानो गोनां जायो होननानै इंराजियाव खोथा दङ। दा मिथिबाय जोङो रांखावरि गोमायोब्ला जों मावनायनि जे मोननो हायो, देहा सोलेर गोमायोब्ला गोमानो नागिरोब्ला जब्रान्था जायोबा जों डक्टर अजाजों फाहामबानो हामो आरो जोंनि गियाना गोमायोब्ला सोरबा मोजां लोगो एबा मोजां लेखाखौ फरायब्लानो मोनो, जोङो मोजां गियान आखल आखुखौ सोलोंफिननो हायो। नाथाय जोंनि आखल आखुआ जुदि माबा मोनसे जाहोनाव गोसोम दागो नाङोब्ला बे अराय समनि थाखाय गोसोम जानानै गान्थि खानानै थायो। बेनिखायनो जों जोंनि आखल आखुफोरखौबो गोग्गो गोथारै लाखिनांगौब्ला खोब सामोलै जे बे संसाराव जोङो आगान सुरनायनि गोनांथि दङ। दा आं फैसाजों बायनो मोनै माखासे बेसादफोरखौ टिपाइसन होनानै नैबे थामथि लारिसोखौ आं नोंथांमोनखौ मिथिनो थाखाय मोनसे लारि आं दाजाबफाना होनाय जाबाय आरो जोबथा बुब्लियाव नोंथांमोननिसिम फिन आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरनानै दिनैनि कन्टेन्टखौ आं बेखिनियावनो फोजोबनो नाजानाय जाबाय। मिजिंथियो नोंथांमोना बे भिडिअनि जोहै गोबां खोथाफोरखौ मिथिनो हाबाय आरो जायखौ नोंथांमोना सानाखैमोन, जायखौ नोंथांमोना मोनाखैमोन, बे खोथाफोरखौ आं दिनैनि भिडिअनि जोहै नोंथांमोननो फोरमायथबाय आरो नोंथांमोननि न'खरनि उन्दै उनला गथ' आरो खुरमा गुस्थिफ्रा बेफोर खोथाखौ मोनथिनाय बायदि बेफोर खोथाफोरखौ नोंथाङा शेयार खालामना हरोब्ला बे मोजां बाणीफ्रा, मोजां खोथाफ्रा जोंनि समाजाव गोसारलानानै जोंनि समाजनि खायसे मानसिनि आखल आखुखौ सोदांनायाव गेदेर बिफाव लाहैगोन होननानै आं मिजिंथियो। बेनिखायनो नोंथांमोना हायोब्ला नोंथांमोननि लोगोनो बेफोर भिडिअखौ शेयार खालामना होगोन होननानै मिजिंथियो। फिन नोंथांमोननिसिम खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरनानै आं दिनैनि कन्टेन्टखौ एसेनोसै। गोजोन्थों, खुलुमबाय, जै बर' हारिनि।